दिनै नैथि हाबाफारियाव नुजाफैनो हानाय रायजो राजाफोर गासिबो बाहागो लाग्रायानो गोजा आरोना ओमफ्राय नायग्राफ्रा खोब खम खाथियाव माबारै बर' गामिया बारा खम नालाय ओंखायनो माने जेसेबां फैदों गासिबो नायग्राया खम आरोना बाहागो लाग्रायानो जाखो गासिबो ओंखायनो माने गासिखौबो मोनसे ड्रेसावनो नुगोन एसे सिगांनिफ्राय देखायनोसै उननिफ्राय माने मानसिफोरनि मोखांखौ नुवाथ' ओंखायनो सिगांनिफ्रायसो देखायनोसै आरोना नायदो नै एसे गोबां फैजोब्बाय फैगासिनो दं मानसिफ्रा फैजोबाखै थाबायथावालै एकदम नै ओरैबो फैखाजोब्बाय आरोना बेखिनियानो आरो फैबावगोन गासिबो ओमफ्राय जोंना नै जाहाजमेन बिथांमोना रेडि जाखाजोब्बाय अके जाजोब्बाय आरोना सियारफ्रा जाखाजोब्बाय दसेनि उनावनो स्टार्ट जासिगोन स्टार्ट जानाय लोगो लोगो आं नोंथांमोननो देखायगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था नैबे जाहैबाय अभायपुर बिहामजो हानजा दिनैनि गिबि एकदम बादायगिरि आरोना बिसोरो दिनैनि अपेनारा बिसोरनि दिनैनि बिहामजो हानजाखौ बादायनाय कम्पिटिसननि अपेनारा बिसोरनो आरोना बिसोरनिफ्रायनो जागायलांगोन आं गासैखौबो बिहामजो हानजानि बादायनायखौ खनसेनो देखायलांखागोन नोंथांमोना सोरनिया साबसिन जादों बेखौ कमेन्ट होनानै आंनो खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय जाहाजमेन बिथांमोन दङ बिथांमोना बिजिरनानै सोरनिया साबसिन जागोन बेखौ होगोन आरो थेवबो नोंथांमोनाबो खोन्थाहर सोरनिया मोजां जादों नोंथांमोना सोरनिखौ मोजां मोनो खोन्थाहर आरोना थ' जागायबाय आं देखायलांसै
नैबे जाबाय बाला अनसुमै बिहामजो हानजानो आरोना माबायदि जायो
नैबे जाहैबाय उत्तर गलाबालि बिहामजो हान्जा आरोना बिसोर फैखाबाय बिथांमोननिखौबो नायदो मोसानायखौ माबायदि जायो।
नैबे जाहैलायबाय माने माबा मा होनो सुथियापारा बिहामजो हानजा आरोना बिथांमोननिखौ नोंथांमोना नायदो माबायदि जायो आरो नायनायजों लोगोसे कमेन्ट होयो आरोना नोंथांमोन कमेन्ट होयोबा एसे मोजां जायो मानो होनबा सोरनिया मोजां जादों मोजां जायाखै बयबो मिथियोथ' एसे एनै नायनो हायोथ' ओंखायनो माने कमेन्ट होलायलायोबा मोजां जायो आरोना थ' नायलांदो आं देखायलांबाय थानोसै
नायग्राफोरखौ खनसे नायदों रायजोफ्रा बिराद बुरजा सोर सोर फैदों बाहागो लाफैदों